Hai Lwgwfwr, आंनि गुबुन मोनसे चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। आङो दायो फैदों जोंनिथिंजायनिनो आरोना मोनसे दैबारि होननाय जायगायाव। बेवहाय एसे दै जायो आरोना, ओमफ्राय दा दै गैथ'आ थेवबो नोंथांमोना एसे एनैखौ नुगोन आरोना। स' आं आयंमोनाव थांनो नागिरदों। दाथ' आयंमोनाथ' गैया, आदा बाजैमोनाव थांनो नागिरदों आरो ने। बे दैमा जाखो ना माखो आं बुजिला। आयौ दलङा र' दलंखौ खोन्थाथारनोसै आं। दै लोमजोब्बाय बेनिफ्राय ini दैया बांसिन dolong नै temporary dolong bridge आयु दैया लामाखौ बोरैबा गोजौ खोनायखायसो नङाबा दैसो जाजोबोमोन बेयाव। आया बेहाय स्कुल दंमोन, स्कुला गैला। मा गैयाहाय? दाउ थाबासो नोंनो हरगोन आं दा। खावनाबाबो लानानै थांगोन। माथो आदायालाय अबावबासो थांदोंमोन? सिमेन्टआवसो। दाबायदियाव नुबा साहाफोरखौ दोनसै लोङा, फुदुंबाबो लोङा। आं लोंथारालै, बाबुआ लोङा आंनि बदल। आं लोंखाया। नोंसोर सानैया बाजै बाजै सानैजों बाजैया सोलायथाराखै मालाय, बिदियैनो दं। समायनासिनसो जादों। मारै समायना जाखुमाखो नोंलाय? खनायाव थांफैनायखाय मोजां जाथारबाय खोमायो, रावबो नुयिखाय ना बाजै? जोंना बाजै हारसासो नै पियर बर' जाबाय। बाजै इथिं खेबसे नायलाय। दैबारिना बिदिनो जाखायो होननानै मिथिखायो बयबो। जेबो लेथ्रा नङा ना, बै न'आ जाबा मोजां जासिगोन ना, पाक्का बिल्डिंनो। साहा लोंनायदों दै लोमजोबो ना बिसोरनाव, ओंखायनो माथो होनबावनो आरो उपाय गैया। मेसेङाव बिदि जाया, दैज्लाङावल' जायो। मेसेङाव बिराद स्रां स्रां साफा जायो गामिया। हाब्रु गोजा नामा? हाब्रु दङ। थोद लामाया बरियाथारसै। इदि फैबाथाय हाब्रु गैयामोन दा। बबेजों फैदों? बरिया। आं बैसांनि बायदिसो सानदोंमोन। गैला बैसाङा, साइड फारसे बैसां आरो। थांदों दैमायाव। Wah, दै नुलांदोब्रा जोंनिफ्राय सिनायाखैसो।
अखाबो हासोगारदों बोथोराबो बारा मोजां नङा दै जादों र' बे न' जाहैबाय ओमफ्राय नै दैमायाबो खाथियावनो मालाबा खुरखा जाबासोलै बाजै इसोरनि अननायाव जेबो जायाबाथ' मोजाङानो ओइ फै नै दैमायाबो न' खाथियावनो थार ओमफ्राय न'आ नै बे न'आ जोंहानि आदा माने आयं जोंहानि आइनि काजिन बिब'नि फिसाला आरोना आयंला 6 जन फिसाला दं बिनिनो 3 नाम्बाराव फैदों आरो जोङो 3 नाम्बार आदानाव 4 नाम्बार 1 नाम्बाराव दहाय थांखांबाय गामिया बारा इसिबां माबा जायाखै आरोना गामिया माने जौगायाखै आरो मेन हाइवेनिफ्राय एसे भितर जायो जोंनिफ्राय 40-50 किल'मिटारसो गोजान जागोन आरोना बिसोरनि गामिया ओमफ्राय नायनो फैबाय आं बिराद गोबाव जाबायमोन आं फैयिया जर लागाखै एबा नोंसोरसो थांफाबाय थागोन जेनेबा नों बोरै बोरै थांब्रा नाव फिसाखौनो गायथांलै इजों नायबासो जागोन दा रोंमारोथ' मानसिया आयौ नाव गाखोनि र' नाव जावलायनोसैलाय बा दैमाथिं थांगोन दैमाथिं जे लाबो नै नाव सलायग्राया जोंना आं उनजों थांनो हागोन ना ओइ उनाव मोनसेयाव थांनो हागोन ना थांनो ना होमबा रम्बालास नोलो गेजेर थांगासिनो दङ जोङो दैमा मोनसिगोन ना बिराद दै जायो बे गामियाव दैज्लां बोथोर दा दैज्लां जादों नावा फिस्ला नामा दैमा मोनसे मोनबाला साबधान नावा जोंनिखौनो बियो आंनिखौ नङा ओइ मा फाल्थुलै नोंसोर सानै नों जिरायना हो सौग्रुसिगोन आं मिथिला सौग्रुबाय जोंहा नावखौ बाहागोमोन बे नावखौलाय बै मानसि गिदिंबाय दंलै आयु बैयाव खेनसे सानस्रि गावनो जाबाय दा सिदा दानाबा सिद्दाखौनो थाङामोन फैनि नायलाय मा ज' फैलायबाय सिगां सिजाजोबबाय गाजां रोंला होनबाबो लाना थांथारनांगोन जोंखौ गिना नोंसोरो आं जेरैखि जायाबाबो लाना थांगोन नों बोलो बारा नांगोन जे इजों मा खालाम इथिंबो जानो लामाया इदिनो इदिनो लाबोदोंमोन आं नों इथिं लाबोदोंथ' बैथिंसो लाबोदों लोरगि गंनै थानांगौमोनलै बेखार जिराय नोङो आं लामाखौ नुवाखै नों जिराय नै मोनसेयाव जिरायबाय नङाबा गोलैलायनायनि खोथा आयौ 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 दालायलै
जाला